लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैबो ओंख्रि संनाय भिडिअ बानायनो नागिरदों आङो। जोंहा दाखालि बावैहाय साम' बायना लाबोनाया बेखौ जानाय जायाखैमोन आरो नाबो दंमोन नालाय नाखौ जाबाय थानायखायनो साम'खौ जाथ'नाय जायाखैमोन। ओमफ्राय दिनैसो जानो लादों। सबायजों साम'जों संनो नागिरदों आरो। आङो सिगाङावबो साम' ओंख्रि संनाय भिडिअ बानायखांबायमोन गोबाव जाबाय जानायालाय, अब्लाबो एबारबो बानायफिनसै होननानै सानबाय आरो। ओमफ्राय आङो साम' ओंख्रिखौ माबायदि सङो नोंथांमोना एसे नायलांबानो जाबाय। गासिबो संनायाबो एखे जाया नालाय, बेनिखायनो आं माबायदि सङो नोंथांमोना एसे नायलांदो। जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो नायबानो जाबाय आरो जायफोरा मोजां मोनाबाथ' आरो नायखानायबो नङा नालाय, मोजां मोनिफोरा नायाबानो जाबाय आरो। ओमफ्रायो ओंख्रि संनाय भिडिअ बानायनायनि सिगाङावनो आङो मोनसे कुइसननि एन्सार होनो नागिरलायबाय दिनैबो। सोरबा सोरबा हिमानसि बिफायालाय बहा थायो माथो नुथारा रिया इदि होननानै सोंहरबाय थायोना। ओमफ्राय आं खोन्थादोंमोन आरो मालाबा भिडिअ बानायबा खोन्थाहरगोन होननानै खोन्थाहरदोंमोन। ओमफ्राय आङो दिनै खोन्थानो लादों। हिमानसि बिफाया न'आवनो थायो थानायालाय, ओमफ्रायो दा बियो थिकाफोरबो मावो नालाय, बिनिखायनो बारा एसेबां न'आव थाबाय थानाय जाया। सानफोरावहाय बांसिनानो थानाय जाया सानाव, ओमफ्राय मोनायावल' बांसिन फैनाय जायो आरो। ओमफ्राय आरो गेजेर गेजेर क'क्राझारफोरावबो थांनाय जायो। थिकानि खामानियाथ' बेबायदिनोसै न' लोगोफोर, खारदावबाय थानांगौ जायो। ओमफ्राय बिनिखायनो बेखौ भिडिअ लानोनो मोननायानो जाया आरोना। आङो बे मोनायाव फैबाथ' आरो आं मोनायावथ' भिडिअखौनो बानायनाय जाखाया नालाय, सानावसो बानायो। बिनिखायनो बेखौ आंनि भिडिअ नुनाय जाया आरो। ओइ सोमबा सिथा आं भिडिअ बानायदों। मोसौआ जाहानिया माबा सेस्लायाव फैदों आरो। ओमफ्रायो मालाबा समावहाय आङो मोजां सम मोनबाला बे हिमानसि बिफाखौ भिडिअआवहाय लाबोनो नाजागोन। ओमफ्रायो आङो मोनसे पार्सेल देखायनो नागिरदों नोंथांमोननो। बेखौ आङो एसे गोबाव जाबाय आरोना अर्डार खालामनानै दोननाया, ओमफ्राय दोंबाय थायो। माबानो थाखाय खालामदोंमोन आरो दख'ना सुनो थाखाय। आंनि लोगो किरना बेथ' मेख्ला सादरखौ मोजां दख'ना सुथारो नालाय, ओमफ्राय आंबो गांसे सुहोना नायनि र' गानना नायनि माबायदि जागोन होननानै अर्डार खालामनानै दोनदोंमोन आरो। ओमफ्राय दासिमबो आङो बेखेवनानै नायाखै सिंफोरावबा जिफोराबो माबायदि न' लोगोफोर। ओरैनोथ' सायावलाय नै मोजां मानिसो, सायाव आं मोजां नुदों आरो। नोंथांमोनाबो मोजां नुदोंना नुवाखै? ओमफ्राय बेबायदि दख'ना सुनोबा गांनै नांगौनो किरननियावसो सोंनानै खालामखादों आङो। आरो आं बिनि भिडिअ नुखादों, बे भिडिअ बानायबाय थायोना दख'ना सुनाय मानायनि, आंबो गांनैखौनो खालामबाय ना। बेखौबो आङो किरननोनो सुनो हैगोन हैनायालाय र'। ओमफ्राय सुनो हैनायनि सिगाङावनो एसे नायखानानै हरनि। मालाबा समाव मोजांबो मोनखाया नालाय पार्सेलफोरा, आरो मालाबा समावलाय मोजांखौनो मोनखायो। बारा दामनिबो नङा लोगोफोर, आं एसेबां दाम गोसाफोरनिखौ बायखाया, एसे दाम खमनिसो बायो। गांसेयावहाय 500 एसे दंदेरोमोनहाय लानजाय। गांनैजों 1000से एसे बारा जागोन आरो ना। फुवार स्रानानै नायबा मोजां जागोनदां। माबा सिङाव माथो माबादां ब्लाउस ना मास्राय बियो ब्लाउस दां। ब्लाउस जागोन नामा बे गलाबा? दा फुवार खावना लाबाबो आं थननोनो रोंनाय नङा, गोलाव मानिना जियाबो। एसेबां फुवारसोला आङो, ओरैनो नै एसे फुवारबाय आरो बेबायदि। बेखौबा माबोरै दख'ना सुगोन आंबो मोनथिलायलाङा दा। किरननियाव नायना लाहैनायबा रोंगौमोन आंबो, दा आरो समबो मोननाय नङाना आंबो। बिनिखायनो बे गांसेयालाय थिगानो दं, जेबो गैया सिङावहाय, मोजाङानो। इदि मोनसेयावनो मोननै आरोना। नै बे मोनसे, ओमफ्राय बे मोनसे, ओमफ्राय आरो बेयावबोथ' मोननै दङ नामाथाय, आं हमनोनो हाला। एबारसो फार्स्ट टाइम अर्डार खालामदोंना आङो, बेनिखायनो हमनो हायाखै।
नै बेखौबा माखि होगोन जियाथ' जि मोजांखा दख'ना जोंनो एखे बै माबानि दख'नाया 2000फोरावनो दख'ना मोनो नङा पाटनि बेबायदि आरो एखे बिनिख्रुइ एसे मोजांसिन बायदिसो मोनबाय आं दख'नाखौ नङा मेख्लाखौ बियो मेख्लासोना बेयावबो जेबो गैया थिगानो दङ माने आङो बेखौ अर्डार खालामनायावहाय कमेन्टआव सासे मानसिखौ होनाय नुदोंमोन आरोना फिसा जिनाय दङमोन आरो बिनिया ओमफ्रायो बेयावबो थाबायबायनो हागौ होननानै आङो बेखौनो नायदों सोरबा साननो हागौ गावसोरनि बायनाय मानाय देलायनाय गाननाय जोमनायखौनो देखायबाय थायो मायो होननानै साननो हागौ सोरबासो सानो बेफोरबायदि बाथ्राखौलाय नाथाय सोरबा साना आरो बिनिखायनो सोरबा साननो हागौ होननानै बुंबाय आरो आं जायफोरा साननो हागौ आरो जायफोरा सानाबाथ' सानासै मोजां नुदोंना लोगोफोर आंथ' मोजां नुसोदो फसायसोदो गांनै ओमफ्रायथ' आङो देखायखांबाय आंनि पार्सेलखौ मोजाङानो पार्सेला बिराद मोजां मोनदों आङो नोंथांमोना फट'आव माबायाव भिडिअ'आव नायनानै मोजां नुना नुवाखै मिथिला खिन्थु आङो बिराद मोजां मोनदों आरोना ओमफ्रायो बेखौ आङो दा बेलासे सुनो हैगोन आंथ' थांनाय नङा मुथुखौ थांनो होगोन आंहा दिनै ग्रुपनिबो मिटिं दङ नालाय आङो थांनो सोलाबनाय नंला बेनिखायनो मुथुखौ लांनो होनसै आरो ओमफ्राय सुनायाव खैदिन लागोनथाय आङो बेखौबो मिन्थिया जेब्ला सुखांगोन अब्लानिया आङो एसे भिडिअ लाबोबावगोन आरोना बिनि सायावबो एसे गाननाय नायनानै देखायगोन आंजों समायगोन ना समाया आरो दाथ' नुनायावथ' टुक्रा टुक्रिसो नालाय ओमफ्रायो सुनायाव मा सुखांनानै मा रोखोमनि जायो बेखौ एसे देखायगोन आरोना नोंथांमोननो ओमफ्रायो दिनैनि भिडिअ'आथ' आंना ओंख्रि संनायसो नालाय ओंख्रि संनायनि सिगाङावनो आं गोबां बायदिसिना खोथाबो रायलायबाय आंनि पार्सेलबो देखायबाय ओमफ्राय दायो आङो ओंख्रि संहैनोसै नायलांदो अब्लालाय आंनि साम' ओंख्रि संनाय भिडिअ'खौनो सबायजों साम'जों अनलाजों दाउजों संनो रोंगौना आगैना नोंहामजोआ हले नोंखुनजोआ हले संनो खावनो गोरों नोंहामजो नागिरबाय खाथिनिफ्राय एरख'नायखौ लानो साम'खौ आङो सायखांबाय सायनानै साफा सुखांबाय आरोना ओमफ्रायो सुखांनानै आङो नै बेबायदि संख्रि माहाय होनानै दै माहाय होनानै ग्लब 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 रुगारो आरो माने आङो बेबायदिनो संदावबाय थाग्राखाय बेबायदि सङाबाला बारा गोसोखौ गोजोननाय मोना आरो ओमफ्राय बेबायदि रुगारबाना जि लेथ्रा गयो आरो जोंथ' साम'खौ सायावल'सो सुनाय जायो बिनि सिङाव थानाय बुस्थुखौथ' जों सुहरनो हाया नालाय ओमफ्राय संख्रि होनानै रुगारबाला जा फेफेन गसोयो हनै बेबायदि गयो बेयाव एसे खमसो नुबावदों आरो जा बुरजा फेफेन गखायो ओमफ्रायो सबायखौबो इदि रुग्रोनानै लायो जाहा संनायावहाय बे रुनाय समावहाय मात्र संख्रिल' होयो आरो आङो ओमफ्राय र' नैबेखौ रुइदोंना रुइयाखै एसे सेरनानै नायनि रुइबाय गुरै जाबाय सबायजों साम'जों गोथाव संना जाथारनोसै दाना ओमफ्रायो बेखौ आङो रुइबाय नालाय एसे बोखांनानै दोनथ'नोसै बे गोदौनायखौ मोजां नुसोदों आङो बेनिखायनो एसे भिडिअ लाबावबाय ओमफ्राय खामबो संदों खाम नङा ओंखाम संदों बैयावहाय बासोनाव ओमफ्रायो बे रुगारनाया आंना जाबाय आधा घन्टासो रुखायो आं बेखौनो मोनफ्रामजासे मोननाय बायदिखौनो खालामस्रायो आरो ओमफ्राय बेखौ दाना आङो हायखांनानै आरो दै मोजांजों एसे सुबावनोसै साफानो ओमफ्राय सुखांनायनि उनावहायसो माबानोसै आरो आङो थाव सेरगोन आरो र' बेखौ एसे हायखांग्रोनानै लानि हायखांखांबाय नालाय आङो साम'खौ ओमफ्राय नै बेबायदि सुनानै लाबाय आरो माबायाबो साम'आबो माबा आखाइफोराव जा बौनो नागिरखायोना बोरैबा बिसोरनि फिखुंफोरा बायख्लाब बुख्लाबफोरा जि दाहार जायोना ओंखायनो गिलुं गिलुंसो सुदों आरो आङो साम'खौनो ओरैनोबा एसेनो जाद सुनि जाखायो आहा
ओमफ्राय नै पियास सेरनानै लाबाय आङो पियास सेरनायखौलाय माथो खोन्थालायनो न' लोगोफोर नुनायावनो सिनायखायो र' दाना ज्रेम होननायखौ खोनासंबानो जाबाय नोंथांमोना गोथाव खोनानाय बायदियै गोथाव नुनाय बायदियै बुंनायानो जाखाया आङो साम'खौ एवख्रबनानै लाबाय ओमफ्राय मालायफोर बुंनायनिफ्राय खोनासोयो आरोना आङो साम' ओंख्रि संबोला साम'खौ बेबायदि एवख्रबनानै खोबहाबनानै थुब थुब थाब थाब गाबहोनांगौनो आरो होमबानिया जानो मोजां जाथारो इदि होननानै बुंनायफोरखौ खोनासोयो ओमफ्राय आंबो नै खोबनानै होगासिनो थुब थुब थाब थाब गाबहोनाया ओमफ्राय नै माबालायबाय आरो एसे खामफ्रामलायबाय सिथाबलायबाय बै साम'आथ' दाननायफोराव खावसे गदोना मोदोमा बेफोरथ' खामलायलायबाय आरो ओमफ्राय दाना आं बेयावहाय दै होनोसै बेसेबां थुब थुब थाब थाब गाबख्राव होनो न' लोगोफोर बिसोरनियाबो एकदमबारे मोदोमफोरा साग्लिजोबगोनहाय न' लोगोफोर आयु अनजिया आंखौ माबायदि एसेबां थुब थुब थाब थाब गाबख्रावलायनाय संदो होननानै जात जात बुंसोयोहाय लोगोफोर आङो सबायबो होबाय बेयावहाय ओमफ्राय दैबो होबाय ओमफ्राय नै बेखौ जोंना माबा होननानै बुङो खासि मस्ला होननानै बुङो आरो बेखौ ओमफ्राय सोरबा सोरबा गंगार दुन्दिया आरो मायाबा मस्ला होननाबो बुंसोयोनोहाय बिदिनोसै जायगा लायै जायगा रायलायनायफोरा आलदा आलदा जेरै आं सानजारि जेरै गवालपारानिजों रायलायनाया एसेबाबो आलदा जायो बिदिनो बेलेग बेलेग बुङो आरोना नुनायावथ' सिनायदो जानो हागौ नोंथांमोना ओमफ्राय मोनहांहां जाबाय नालाय आंना ओंख्रिया ओमफ्राय मोनहांहां समावहाय आं बेखौ होना होबाय आरो एसे गोथाव जासिननाय बायदियै नै सोबनो लुगैसोबाय आं मोनबायबो नै रोसिखौ बारा दोनासै जाग्रा बारा गैया मुथु आरो आंल'सो नाथायबा बेखौ जों जाजोबनो हागोन ना हायाथाय ओंखाम जानो रेडि जाबाय